गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननो मोनसे निउस होनो सानदों आरोखि ना। बे निउसआनो जाहैबाय जोंहा दाखालि आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुलांखादों आरोखि ना। जोंनि गामिनि सासे माने गार्जेन आरोखि ना, अनसुलि बिमा, बे मानसिया दाख्लैहाय 12 तारिखआव रुंसारि जानानै थांदों आरोखि ना। दा आङो मा बुंलांनो नागिरदों नोंथांमोना मोजाङै खोनासंलांबा मिथिगोन आरोखि ना। मोजाङै खोनासंलां, मानो होननानै बुङोबा दिनैनि बे भिडिअआ माने जोंनि हारिनि थाखाय, जोंनि समाजनि थाखाय आरोखि ना जोबोद गोनांथि आरो बिराद मोजां आरोखि। दा आं बेखौहाय नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो साननाया बेबायदि आरोखि ना। दाख्लै जोंहा आब' सिबोदा रुंसारि जालांबाय। बे रुंसारि जालांनायावहाय माने न'खरनि मानसिया गोबां थाखा फैसाजों बा खामानि दामानिजों गोबां माने आन्दायनानै थायो आरोखि ना। न'खरनि मानसिया, बयनिबो न'खरा बिनोसै। दा बिनि थाखायनो आरोखि बिथांमोननि न'खराव जोङो माने खामानि दामानि गायनाय फुनाय बोथोराव बेबायदि उसुबिदा जानानै थानाय, दुखुआव गोग्लैसोनानै थादों आरोखि ना। खामानिया थालांदों। दा बिनि थाखायनो जोङो बे गायनाय फुनाय बोथोरावहाय बिसोरजों मदद खालामफैदों आरोखि दै। रायजोयैनो जोङो मदद खालामदों। मानो होननानै बुङोबा जोङो बेबायदिया प्रयजन आरोखि ना। जोङो गासैबो बयनिबो जायगायावनो, बयनिबो गामियावनो बेबायदि मदद खालामलायनानै थानांगौ आरोखि। आं बेखौ खावलायो। दा बेबायदिनो जोङो गामियैनो माने खौसे जानानै बा खौसेयैनो माने बिसिनि न'खरावहाय माइ गायनानै होफैदों आरोखि ना। जाहाथे बिसिनि न'खरनि खामानि दामानिया मोजाङै फुरा जायो बा सुखु गोजोना बिसिनि न'खराव थाफ्लायबाय थायो होननानै बेखौ जों मदद खालामनो फैदों आरोखि दै। ओमफ्राय गायफैदों, माइखौ गायफैदों। जायहा माइ गायनाया गायदों, जायहा फुनाया फुदों आरोखि ना। दाहामादुम जोङो गामियैनो माने गोसो होनानै खामानि दामानिखौ मावफैदों आरोखि। दा नोंथांमोना नायनो हागोन, गोबां ट्रेक्टर हालौग्राफ्रा हालौगासिनो दङ, ओमफ्राय माइ फुग्राफ्रा फुगासिनो दङ आरोखि। दा उफाय गैया रायजोफोर, लोगोफोर, नोंथांमोनाबो बबेबा न'खराव बेबायदि दुखु खैफोदजों गोग्लैसोनानै थायोबा आरोखि ना, न'खरा हेरेसमेन्ट जानानै दङबा नोंथांमोनाबो गामियाव बेबायदिनो खामानियाव मदद होलायनानै बेबायदिनो खालामलायनो हायो। ओमफ्राय बबेबा दुखिया न'खराव गामियाव बेबायदि बेमार आजार जानानै थायोबा जोङो एसे एनै थाखा अनसुंथाइ होलायनानै नायो आरोखि ना। दा बेबायदिनो दिनैबो बेवहाय आरोखि ना, बे न'खराव जोङो फैनानै मदद खालामफैदों आरोखि ना। गायनाय फुनाय बोथोराव जों गामियैनो फैदों, सासे सानैनिल' नङा आरोखि ना, जों गामियावनो। दा आं बेखौबो खावलायहरो आरोखि ना, नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोनाबो बेबायदिनो खालामलायनानै था। जायनि न'खराव दुखु खैफोद जायो, बे न'खरावहाय बेबायदि सहाय होलायनाया जोंनि थाखाय गोनांथार आरोखि। दा बेनि थाखायनो आङो नोंथांमोनाबो जाहाथे सोरबा माने न'खरावहाय दुखु खैफोदजों गोग्लैसोनानै दङबा बा खामानि दामानियाव आन्दायनानै थायोबा आरोखि ना, जोङो गामि हिसाबै जों अनलायनानै थानो रोंनांगौ, अनलायनानै थानांगौ। नोंथांमोनखौबो बेखौनो खावलायहरबाय। जेरैबायदि जों बे गामियावहाय अनलायनानै खौसेथियै थाखायावनो फैसायावनो जा हायो गरसे गरनै थाखाजों अनसुंथाइ होलायनायनि गेजेरजों, खामानि दामानिनि गेजेरजों जों मदद होलायनानै थायो आरोखि ना। बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामो। बे शेयार खालामनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय लोगोफोर, नोंथांमोनाबो बबेबा गामियाव आरोखि ना बेबायदि आफोद खैफोद दुखुनि दाना जायोबा नोंथांमोनाबो मदद खालामलायनानै था। आंनिफ्राय बेखौ खावलायो आरोखि। दा आं बेखौ लास्टबाराव खावलायहरनो सानबावदों आरोखि ना रायजोफोर, माने बै आब' सिबोदा थैनानै थांबाय, बेखौबो जोङो एसे एनै थाखा अनसुंथाइ होलायनानैबो मानसिखौ मोजाङाव लाबोनो सेस्था खालामदोंमोन। नाथाय मा खालामनो, इसोरनि लिरखानाय बायदि टाइम बायदि बिथाङा बे बुहुमनिफ्राय रुंसारि जानानै थांबाय आरोखि ना। दा जों बेखौ सेस्था खालामबाबो लाखिनो हायाखिसै। दा बिनि न'खरावहाय आरोखि ना, बेनो गारजेनमोन, बिमामोन। बिफाया सिगांनो थांबाय जोंहा गुमैया आरोखि ना। दा बेवहायनो जों बे खामानिखौ मावस'फैदों आरोखि। दा नोंथांमोना नायलां ससे, आं भिडिअखौ देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांदो, बुजिदो। माने जोंनि बे खामानि मावनाया, जोंनि बे जुक्तिजों थानाया नोंथांमोननि थाखायबा माबायदि जादों, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोखि। बिराद सान्दुंथार लोगोफोर, नै गायगासिनो दङ, फुगासिनो दङ। आं दहायबो बुंखांखाबाय, जाय गायग्राया गायग्रा, जाय फुग्राया फुग्रा, फुगासिनो दं आरोखि। दा आं दसे देखायलांनि, नोंथांमोना नायलांदो। आरो गामिखौ मोजाङै मिथिनो लुबैदोंबा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोखि दै लोगोफोर। होमबा आं भिडिअखौ दोनथ'नोसै। दिनैनि भिडिअआ बावनो दोनथ'बाय आरो नोंथांमोनखौ आसा खालामो
माने गामिफ्राव बेमार आजारजों गोग्लैसोनानै दङबा थाखा फैसा एसे प्रब्लेम जायोबा आरोखि ना नोंथांमोनाबो गामियैनो अनलायनानै था बिदा फंबाय बायदि खौसे जानानै था बिदिनो थाखा फैसा मदद खालामलाय गायनाय फुनाय खामानि दामानि जाय न'खराव खैफोद जायो बेफोराव बेबायदि मदद खालामलायनानै था आरोखि ना बेखौ आं खावलायहरबाय मानो होननानै बुङोबा गोरिब न'खराव बेबायदि जायोबा जोबोद आन्दायनानै थायो आरोखि रायजोफोर बिनि थाखायनो बे खामानिया प्रयजन ओमफ्राय जोंबो बेबायदिनो अनलायनानै थालायनांगौ आरोखि ना होमबा आं बेखौनो बुंनानै दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'बाय बाय बाय गोजोन्थों।